नोंथाङा टुर चिरां जिल्ला आफादनि आफादगिरि जादोंमोन। दा नोंथाङा बे बोसोराव नोंथांनि बिबाना बायबा गिबियावनो बिजों बुथुमगिरि बिथांमोननिसिम गोदान बोसोरनि इंराजि 2022 इं मायथाइ लोगोसे फैगौ दमासि बेनि थाखाय नोंथांमोननो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गाहाम हामलायथिखौ बावबाय आरो जाहाथे नोंथांमोननि न'खरा मोजाङैनो बे बोसोरा मोजाङैनो जोबलाङो बिनि थाखाय अबंलावरिनिसिमबो आं आर'ज गाबबाय। दा दिनैहाय हाबा मावनाय हिसाबै आंनि लाइफआव गोदान नङा। आङो जाबा दाजा 8 थाखोआव फरायनायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लायबो सिथाबनानै हाबा मावबाय थादों आरो समाजनि गोबांथार हाबा जेने धोरोम आफाद ओरैनो गामियारि आफादाव बान्दो बानला बायदि रोखोमनि समाजारि आफाद बेफोरबादियाव गोबांबार बिबान लाबोनानै आफादगिरि नेहाथारि बिदि बिबान लाबोनाया आंनि माबा गोदान नङा आरो बिबान जोबनायाबो आंनि गोदान बाथ्रा नङा। गोबां बिबानखौबो नागारबोबाय आरो गोबां गोदान बिबानबो मावबोबाय थाबाय। खिन्थु आङो मावदों होननानै आं बिराद मोजां मावदों आं बेखौ साननानै लाया। मानोना मावनायाव गोरोन्थियाबो थाखायो आरो गोरोन्थि गैयाजासे मावनोबा जोंनो सुबुरुन होग्रा सुबुंफोरनिफ्राय जों जुदि बोसोन लानानै हाबाखौ मावोब्ला आरो जोंनि एजिकिउटिभ मेम्बारफ्रा जुदि थिग थायोबा जों जाय बिबानगिरि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना थिग डिरेक्सनाव मावनो हानाय जायो। दा बेहाय जोंनि माखासे बिबानगिरिफ्रा जेब्लायबो सोरगिदिं थाबाय थायोबा हाबा मावनाया गोरलै जायो। दा आंनि थाखायबो आङो दहायनो फोरमायखादों जे आंनि मावसमावहाय जोंनि चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्लायाव गोबां थुनलाइगिरिफोर दङ। सार गबिन्द बसुमतारी, राखाव बसुमतारी, ओरैहाय जोंहा हरिनारायण खाख्लारि, राजा देबजितमोन आरो जोंना माबा सुसिल बिथांमोनहा एकदम हाबा मावै मावग्लिनाय मानसि आरो बिसोरनाव बिराद एक्सपिरियेन्स दं। बिसोरखौ जेब्लायबो खाथियाव लाफानानै जेब्लायबो मावबाय थादों। मावबाय थानायाव हयथ' सोरहाबा गोरोन्थिखौ नुदों बेखौ आं मोनथिनो रोंलिया। अब्लाबो आङो मावनानै दिनैहाय 6 बोसोर 2 टार्म बे 2 टार्मखौहाय मोजाङैनो मावफुंनो हानाय बादि मोनदों आरो आंनि देहायाबो बे 2 मावसमावहाय खुनु जेंना जानानै आंखौ होबथानो हायाखै। मोनफ्रोमबो मेल मिथिङाव गानायाव आङो फ्राय खेबसेबो फेलें जायाखै। आं बेखौ बुंनो हायो आरो। गोदानै आफादगिरि आरो नेहाथारि सायख'नाय जायो। गोदानै आफादगिरि हिसाबै जोंनिनो आगोलनि लेङाइ आफादगिरि आरो मोनसे समाव 2 ना 3 टार्म मावनाय नेहाथारि हिसाबै मावनाय मानगोनां मुंसे प्रसान्त कुमार इसवारि आरो नेहाथारि हिसाबै सासे गोरों जेब्लायबो समाजजों आरो बिदिनो माहारि आफादफोरजों जेब्लायबो सिथाबनानै मावग्रा मुंसे सायखं बसुमतारी बिथांखौ जोङो नेहाथारि हिसाबै सायख'नानै दिनै मोननाय जादों आरो आंनि उनाव बिथांमोनहा आंनिख्रुइ साबसिन सामलायगोन आरो सामलायनो हाखागोनबो बेखौ मिजिंथिदों आरो आङो बारग'बाय होननानै दहायनो बुंखादों आरो जों मिथिगौ बर' थुनलाइ आफादाव रावबो बारग'नाय जिनिस गैया। जेब्लायबो नांजाबनानै थाबाय थायो आरो नांफानानै जेब्लायबो हाबा मावबाय थायो। दा बेवहाय बिथांमोनहा जेब्लानो गोनां जायो अब्लानो आङो बेवहाय मदद होबाय थागोन आरो बिथांमोना आंनिख्रुइ साबसिन मावगोन बेखौ मिजिंथिदों। जिहेथु नोंथांखौ जोङो खोनानो मोन्दों जिल्लानिफ्राय मिरुआव हरनायनि मोनसे थांखि एबा नोंथांमोननि बे गोदान पेनेल बानायनायाव थांखि लानायाव नोंथांनि मुं दंफायो माबायदि सिन्थाधारा? दा बेयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिफोर पेनेल बानायनाय मानगोनां बिथांमोन दा आंनि खामानिखौ माबादि नुखो आरो माबोरै मोजां मोनखो
दा आरो मिरुआव दैथायहरनायनि बाथ्राखौ सिन्था खालामदों। थारमाने नेहाथारि बिबानावनो होनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन, नाथाय आङो नुदों जे सेन्ट्रेलाव ओरैबायदि खामानि जायो, बे खामानिफोरखौ मावनांगौबा न'खौनो गारनांगौ। दा बेवहाय आंखौनो आं बेवहाय थानो लुबैयाखै। आङो ओरैनो सोद्रोमा, मिरु सोद्रोमा हिसाबै जानानै थानायखौ आं बुंबाय थादों। गुबुन सासेखौ जोङो जुदि मोनोबा राजा देबजितखौ जोङो नेहाथारि हिसाबै एसे रायलायनाय जाबाय आरो आं बेखौसो गायसनगोन, आंनि बदलै आं बिथांखौसो हरगोन। अब्ला जोङो थारमाने राजा देबजितआ ओरै उफ्रा आङो मोनफ्रोमबो समाजारि हाबा जेरै हाल मावनाय, बान्दो बाला बेफोरजों बिराद जरित' गोनां आरो धोरोम बिथिङावबो जरित' गोनां। बेनिखायनो आङो बे गोजौआव थाङोबा ओरै गाहाय लेभेलाव खामानि मावनाया आंना गुगागोन। ओंखायनो आङो गाहाय लेभेलावनो थानानै गाहाय लेभेलनि मानसिफोरजों मावफानो बिराद मोजां मोनो। बेखायनो आं बेवहायनो थागोन आरो।